Woi. Ayah. Woi. Masa macam tu? Ma, kalau satu ma. Ma. Kalau urang tu. Nih, khamani dengar baik. Oh. Bang. Mana tu? Tampuru thang balai. Biji tangan nama macam. Hah? Bang. Karena apa ini anak kuda? Aduh, apa karena apa? Woi, masa sini macam lagi? Masa anu balai. Isimu jangan apa? जायखौ गानबाथाय नोंखौ समायना नुगोन जायखौ गानबाथाय नोंखौ लान्सिनाय नङा ओमफ्राय जायखौ गानबाथाय नोंखौ सिख्लाफोरा नायगोन एकदम समायना नुनायनि गानना फै गानना फै देलायना फै खारना फैलाय मोदोमनायफोरखौ पाउदार साउदार दाफबनानै खानायफोरखौ हस्रानानै Oke. An safa देलायना फैनि. Safa. आं साफा देलायना फैगोन एसे गोदान नायना गानना फै सिख्लाफोर समायना नुनायनि ये क्या है? आं नोंखौ सोरबासो सानदोंमोन नोंसो बुंदों आंखौ देलायना फै होननानै आं देलायना फैबाय हे लावरि उथाले बाबा उथाले मा जाबावगोन नोंदो इसोर सोर लावरि लावरि माने अबं लावरिखौ बुंदों आं नोंसोर सिख्ला नामालै ओइ सिथालायनो सिथा सब सब भगबान मा जाखोलै बिदिलाय बाथ्रा फावसो बुजिया नोङो छे मानसियालाय मा बुजियाबो सोरखौ नुदोलै नोङो हौवा मानसिया दख'ना गाननानै देलायनो मा जाखोलै नोंदो इसोर लिपस्टिक सेन्टार लाना फैलायबाय मारैथारलै मानसियालाय आरे नोंथ' बुंदोंमोन ना देलायना फै होननानै ओंखाय आङो देलायना फैबाय सेंग्राफोरखौथ' आं देलायनो नुफेराखै सिख्लाफोरखौसो आं देलायनो नुयो ओंखायनो सिख्लाफोर बायदि देलायना फैबाय आं
सेंग्राफोरबाय देलायबा नों बायदि जाम्बाव बाव सिख्लाफोरासो मालाय साफा खानाय हरलायनानै खानाय बोना मेकआप फुनना दख'ना गाननानै मालाय मोजां साफा सना रुफा गानना मालाय देलायना फैयो बेथ' थिक नों हौवा मानसि जानानै मानो दख'ना गाननांगौ जाखो दे हौवा मानसिया दख'ना गाननाय नामा मालाबा नुफेरदों नामा नों मानो हायालै बिसोर जोंनि जिन्स लंपेन्ट टि सार्ट सार्ट गासिबो गाननाय एबा जों मानो गाननाया जोंबो गानगोन हे द नङा नङा दाउ नङा गदसो गद नङा दखौनो बुंदो साला आं कुत्ता बुजिया नामा बाथ्राखौ बेबायदि गानना थांबाथाय सिख्लाफोरा नायनाय नङा नोंखौ सेंग्राफोरासो थोगोन बुजिगोन बुजियाखै थोगोन माने थोगोन अके अ आं दो एसे एनै थोनाय नङालै ममबाथाय आं बिराद जाखागोन गोथाव होनो आं ममखौ हाय कुत्ता साला आं नोंखौ थोनाय थोयैखौ बुङाखै गस थोनायनिसो बाथ्रा बुंदों आङो नोंहा मा जानायनि थोनाय थोयै मा जागोनलै नोंदोंलाय मानसियालाय सेंग्राफोरा सेंग्राफोरखौ जाहोआ सिख्लाफोरखौसो जाहोयो बुजिगोना बुजिया नोंलाय र' मोनसे बाथ्रा बुंनि रनाव नोंबो दख'ना गानना फै सेंग्राफोरा सिख्लाफोरनोसो मम जाहोयो मम' जानो थाखाय आं दख'ना गानना थांगोन गामसा गानना फै